नैबे महिन्द्र ट्रिय' लांसिगोन आरो जों दा नैबेमोन गारिया दिनै 7था थांगोन 7 मेरला मानसि लाङो जोंना नैबे साफ्रेनांगौ आरो गारिफोरनि बायदि कारफोरनि बायदि नै खनसे साफ्रेबाय नै खनसे साफ्रेबासो अन बेलाय नै अन जाबाय नै खनसे अफ जाबाय नै खनसे साफ्रेबावबाय खननै साफ्रेबासो अन जायो आरो बिराद गरम जाबाय न'आव लांनानै देखायनोसै मोजांनो भिडिअ बांद्राय बानायला मोनाबायबो नै फुङावनो फैदों ओमफ्राय मोनालायबाय नै आंथ' दासो फैदों गारि गोदाना दा मैयाथ' नङा दाखालि लाबोदों ओमफ्राय आं भिडिअ लिक होनाया लेट जाबाय आरोखि ना आं माने श'रुमनिखौ एसे क्लिप लादों ओमफ्राय लाबोनायखौ जोबोर मोजां एकदम मा होननो माने टेम्पुआथ' बिराद जारकिं जुरकिं जाबावो बे टेम्पुनिफ्राय अनेक मोजां जेबो जारकिं जाया माने कारनि बायदि फिलिं फैयो आरोखि बेयाव साउन्डबो जेबो गैया माबा गैया एकदम जोबोद मोजां आरोखि ना आं खोन्थानायखौ बिसास खालामाबा लोगोफोर नोंथांमोननि एरियायाव सोरनावबा दङ सालायनानै खनसे नाय ओमफ्राय बिनि मजाखौ ला तामाम सालायगासिनो दं जोबोद मोजां आरोखि अयथासार मोजां आं आरो मा होनबावनो जायफोरनाखि बेटारि गारि इ रिक्सा बे फिलफिलि थम जेखि होना माने बेखौ सालायोना एसे जुदि नैबे गारिखौ खनसे सालायबाथाय बिदिखौ आरो सालायनो गोसो जानाय नङा फिलफिलिफोरखौ फिलफिलि थम जेखि जोंहाबो माने थमसो दंमोन थम सालायोमोन फिलफिलिसो सालायोमोन फिलफिलिखौ फाननानै ओमफ्राय एसे फैसा होदेरनानै नैबेखौ लादों आरोखि लानाय जाबाय आरोखि माने आपग्रेडआव लाबोनाय जादों आरोखि जोबोर मोजां एकदम आं दा र' एसे दा थाथ'बा आं माबायदि सिस्टेमफोरखौ देखायनो नाजागोन आरोखि ना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना गोगोम स्पिड खारखायो बेयावल' होनखायो आरोना ओमफ्राय हाइड्रलिक दङ जे ब्रेक गाबाथाय ना पिकआपआ जाया बे ब्रेकखौ हगारथारबासो पिकआप थायो हाइड्रलिक ना मा होनो मिथिया मोजां जायखिया बिदि आरोना जे ब्रेक गाबाथाय पिकआप जाला ब्रेकखौ हगारबासो पिकआप जायो ओमफ्राय बिनि किल'मिटारा फुल चार्जआव 130 किल'मिटार खारनो हायो आरोखि ना बियो फुल चार्जआव आरो बाराबो थांनो हागौ ओमफ्राय बेटारिया बेना थरसेल' एसे गिदिर आरो बे फिलफिलिनाथ' थरब्रै ना बेना मोनसेल' बेटारिया चार्जआबो थाब जायो ओमफ्राय जोरनायाबो जोरसिनो किल'मिटारा बांसिन देखायो आरोखि थम फिलफिलिफोरनिफ्राय दा भिडिअखौ नायलांबाय दा नोंथांमोना गारिया नैबेनो लोगोफोर बे ओमफ्राय मोननै मडेल दं दे नैबे जोंना बे थिंनि ना मानि बिदि आरोना माखासेया नै बिदि तिरपालनि जायो जोंना तिरपालनि नङा आरो बेखायनो एसे दाम बारा थांदों आरो बिदिनो मोननै मोनथाम मडेलनि दङ आरोना जोंना दामसिन जाबाय आरोखि बे मडेलाव आरोखि बेलेग मडेल दं मेरला ओमफ्राय जोंनि नैबे दामसिन जाहैबाय दामसिनाव दंहैयो आरोखि ना महिन्द्र कम्पानि ओमफ्राय खारनायाथ' गोगोम खारो बेटारिया बेना मोनसेल' दे आं बेटारिखौ बख'लायला नैबाव दङ बे सिट सिङाव दे बेटारिया नैबाव आं बख'लायला आरो ओमफ्राय साबिया कारनि बायदि मोननै साफ्रेलायनांगौ नैबाव ओरै खनसे आरो नै खनसे होमबा स्टार्ट जायो आरो हाइड्रलिक दं ब्रेकआ जे ब्रेक गाबाथाय पिकआप लाया आरोना ओमफ्राय नैबे मोननैयाव सालायजायो नैबे इ मुडआव सालायगासिनो ओमफ्राय बि मुड दं बिआव खरासिन खारो आरो ओमफ्राय नैबे लाइटनि सिस्टेमफ्रा बेनोसै आरोना गारिया बेनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन थ' दिनैनि थाखाय टाटा बाय नै ओरै दै लोमजोबदों साफा आरोना ओमफ्राय नैबे दाख्लैनो लांदोंमोन नाथाय आं भिडिअ बानायनाय जायाखै गारिया दिनैजों टटेल 21 दिन जाबाय 21 दिन दे ओमफ्राय आं दिनैसो देखायबाय आरो गारिखौ नै थास' लांनो फैदों माने बेफोरखौनो रोगालाबायो सोरबा थास' हानो फैबा दहायनो दोननानै थांदों आं मानसिखौ ओमफ्राय नै दा लांफैबाय दा फन खालामहरबाय जाबाय होननानै
ओमफ्राय आं दा लांफैबाय आरो थ' बेजों हिसाबैनो नोंथांमोननो नैबे गारिखौबो दिन्थिबाय आं गारिया मोजाङानो गाज्रि नङा जों गरिबफोरनि थाखाय सालायनानै जानो थाखाय आरोना थ' ओमफ्राय आं हले होनखायोदे आंबो फिलफिलि सालायदों जाय फिलफिलि सालायोना मानसिफ्रा जुदि बे गारिखौ सालायबाथाय आरो फिलफिलिखौ सालायफिननो गोसो जानाय नङा बे खिन्थु गेरेन्टिखा मैगं फानग्राफोरलै नै सामबिजों फालगोबार लट गारिया आनारस दंजोबो या थिरकुनबा ना थालिर गय दिनै बाजार जाबाय आरो दिनै गारिखौ लाबोनायखौ दिन्थिबाय ओमफ्राय सालायनानैबो भारा मारिनायखौबो एसे जा हायो दिन्थिबाय आरो आं नोंथांमोननो थ' आं दा न'आव फैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय शेयार खालामनानै होबानो जाबाय गोदान भिडिअनि थाखाय बे नटिफिकेसनखौबो बेल आइकनखौ क्लिक खालामबानो जाबाय अल खालामनानै दोनबानो जाबाय थ' उनाव लोगो मोनसिगोन गोदान भिडिअजों लोगोसे दिनैनि थाखाय टाटा बाय बाय